Hi guys, welcome back to my another vlog. So guys, माने जोङो बैसागु हानजा मोसानो रेडि जाबाय आरोना। बिनिफ्राय माने जों फुरा गाजा गोमजायैनो माने देग्लायनि बैसागुखौ माने जों बेबायदिनो रंजानानै बारहोहरनो सानदों आरोना। बेनिफ्राय माने जोङो दा मोसानो माने जोंहा मोसानाय गासिबो बैसागु मोसानाया माने रेडि जाखाबाय आरोना जों मोसासिगोन। बेनिफ्राय देग्लाय गोदान बोसोराव बयखौबो हेपि बैसागु। बेनिफ्राय जोंना सुखिया माबा मोनसे बुंगोन। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोदान बोसोरखौ जाहाथे मोजां मोजां हामलायनो हानाय जाहाथे जोंना बैसागुआव जागासिनो दं आरो देग्लायनि बैसागुआवथ' नोगोद माबा जाखागोन ना जोंना बिराद हेभि जाखागोन। बे बोसोरनि बायदि जोंना फुरथि जेबो गैया हास आरो लास्ट होननाय बायदि Lagaw ndang lagaw. Lagaw, bwisagu. So guys, माने नै मोसा फंबायमोना मेंमोन ओइ खोजिमा मोनबावबायसो बैसागु मागिनाया जोंना खोजिमा बायदिसिना मोनबाय ओमफ्राय मोसा माने मेंबाय आरोना दसे जिरायदों आरो जुमुनायानो साहा लोंदों ओमफ्राय जा माबाया मा नाम होनोमोनलाय फावगालियाबो साहा लोंदों जा गंगा जा बैसागि जा गासिबो दंजोबो आरो माने मोसा मेंबाय नालाय बेनिफ्राय बिस्वजितआ मोसागोना मोसायाखै मोसानो दा ओमफ्राय नै जा जोंना बसफ्रा ओरैहाय दङ सारमोना बसमोना खाथ्रा हेभि मोसाखादों ओरैहाय ओमफ्राय जा नै मामा दामग्राया मा होनोमोनलाय सिं दामग्राया नै ओमफ्राय जा नाफेया साहा लोंदों सुप्रिया हेपे मुनु बुंबाङा नै जोंना माने खानाया नोगोद जुमब्रा खाथि मोसागोना मोसायाखै नोङो लागाव दे मोसादों सासे आदब दलै
So guys, माने देग्लायनि बैसागुआव नोगोद इन्टारेस्टखा आरोना बिदिनो जोंना मागि मागि बियो लास्ट जाबाय आरोना ओमफ्राय नोगोद इन्टारेस्टखा आरोना ओमफ्राय माखासेफ्रा बे दङ माने बिदिनो गासिबो माने गामिनि जोंना गथ' गथाय गासिबो माने हुलु हुला मोसाखादों आरोना नोगोद इन्टारेस्ट जाखादों आरो बेनिफ्राय जों माने मोसानायखौ बेवहायनो नुनाय जासिगोन आरोना बेनिफ्राय जोंना माने जाब्रां फंबाय नै जोंना माइरं लाग्राया लाबोग्राया जों दा ज'आव फैबाय दासो लास जादों मा एसे दसे लास जादोंबा माइरंआ नै बियो गासिबो नंजोबा दे गाइस माने बियो गासिबो नंजोबा आरोना गासिबो नंबा जोंना बिराद बुरजा दङ माइरंआ बेनिफ्राय माखासेखौ जों माने रोगाख'नो हाया नालाय जों माने माखासेखौ जेराव बुरजा दं बेहायनो गारबोदों आरोना नैबेहायबो दाबो 10 केजि जाखागोन ना 10 केजिनि बारबावगोनसो नोगोद बुरजाखा ओमफ्राय नै गासिबो माने जोङो दिनैनि बैसागु हान्जा मोसानायखौ नैबेयावनो लास्ट खालामनाय जायो आरोना गाइस ओमफ्राय नोंथाङा भिडिअखौ बोरै नुदों बे भिडिअखौ मोजां मोनदों अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो स गाइस थेंक इउ वाचिं हेपि बैसागु